खुलुमबाय आंनि बड' जिटि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। चिरां जिल्ला एक्स-एन-डि-बि इउनाइटेड फ'रामआ 25 सेप्तेम्बराव 11 बाजिनिफ्राय हwdwng हाबाफारि लादों हाग्रामा दालां पिकनिक स्पटआव। बे हाबाफारिखौ रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय गासै लिडार आरो केडारफोरनि थाखाय आरो रिहेबिलिटेसनखौ गासैबो थाबैनो मोननो हायो बेनि थाखाय लानाय जादों आरो बे हाबाफारियाव बर'फोरनि गासै आफादफोरखौ हांख्रायहरनाय जादों। एम.एल.ए. रबिराम नार्जारिया नंखाय एनकाउन्टार साजायना गावथारजानाय जन कुमार ब्रह्मनि नखराव दावबायहैना 50,000 रांनि मदद होनायजों लोगोसे बि.टि.आर. सरकारखौ खावलायदों दि आसाम सरकारखौ सि.बि.आइ. इनकुवारि होनो थाखाय गोख्रोङै नारसिन नांगौ आरो बे बि.टि.आर. सरकारनि मावनांगौ गुबै खामानि होनना बुङो एम.एल.ए. रबिराम नार्जारिया। मंगलदैनि सिपाझारनि गुरुखुथियाव पुलिस आरो सोमावसारग्राफोरनि गेजेराव दुंहाव थासारि। पुलिसनि गुलि गावनायाव जोखोम जानायजों लोगोसे सानै सुबुङा जिउ खहा जादों। आयेननि बेरेखा हा दखल खालामनानै लानायफोरखौ होखारनो थांनायाव बे जाथाया जादों होनना मिथिनाय जादों। बे जाथायखौ 3 नं. दलपुर गामिनि रायजोफोरा सोमावसारनाय समाव पुलिसखौ अन्थाइजों खुबैदोंमोन आरो गाग्लोबदोंमोन। बेयावनो पुलिसआ टायार गेसनि गुलि आरो रबारनि गुलि गावनो गोनां जायो। बे गुलि गावनायजोंनो साबदान हुसेन आरो सेट हwrek मुंनि सुबुङा थैनो गोनां जायो आरो गोबांथार सुबुंफोर जखम जादों होनना मिथिनाय जादों। लोगोसे पुलिस हान्जानि सुबुंफोराबो गोबांथार जखम जादों होनना मिथिनाय जादों। बेनि थाखायनो दिनैनि दिनखौ एबिएमसुनि सुबुंफोरा दरं जिल्ला बन्द' फोसावदों। आंनि रादाबा बिसिनो। गोजोन्थों।